फुङाव जोंहा ना लायलायबाय नै बे जाहैबाय ना अन्थाइ लोगोफोर नै ओमफ्राय बेखौ दायो जों संगोन आरोना नै मामि सायगासिनो नै ओमफ्राय बाबा जा इस्था दं नायाबो दानिया सुबाय नै लोगोफोर क्लिन नुबाय बे साइडआव थालायनो 난 진짜 별로야. 이거 저렴해 이렇게.
힘든 힘든데. 나. 짜릿. 오, 컴퓨터. 캄난 굴레네.